माथो खालामदों बाहायलाय बेलाय ए दाउदै गदोंगोनलै दै फिदों दाउदैया नायनि दैसे दैनै दैथाम दैब्रै दैबा सय सात आठ नयथाबो बेरहोनांगोन नङाबा बेदर जाजागोन आंजों दाउ नै गावनि बिदैखौ माबायदि गजबगासिनो आरोना बेलाय नङाबा सारायाव होजागोनबो गला खालामबा दाउदैखौ गासैखौबो बेरहोजोबनांगोन नयथाखौबो बा उस सिगिनाया बोरो दाउखुमै दं नामाब्रा दाउखुमै दंबाथ' मानसावसिगोनलै आंनावहाय गैयानदां ना गगासिनो नै बेरहोजोबनांगोन फिसाखौ गासैखौबो नयथाखौबो नङाबा सारायाव गारसनजागोन आंजों एवनानै जाजागोन बे जै बेराबायथाय गला खालामजोब्बायथाय ओरैनोबा मासेया नोंनि बिमायाबो साफा दैब्रैखौबो गला खालामजोब्बाय गोजौआव लालायथिनाया गला गोजा जादों